बेनो दिनैहाय आलासि नायग्राया आमायानो माने केप्टेन आरो आलासि नायग्रायानो बेनो नामखौ बुंथ'ले आं नोंसोर नामखौ औ नामखौ दा स्टेन्ड बाय लाखाबाय ने हाग्रामा बंसाबो सफैबाय हनै चिरांदुवारनि दा बिसोर नायदो नानि मुङालाय माथो नानि रनिता जालि बे नानिनो सानसुलिमोन नामा बे नानिनो सैसुलि दालाय दिङा नामा बिदिनो दा बेयाव मैगं हाग्रा सिख्लाफोर मा आयंआनो सिख्लासिन जाना दङ पेज दङ अननानै बिनि पेजखौहाय फल' खालामना हो ओरैबायदि मोसानो गोरों मानसियाबो नायदो नै आया मोखांखौनो दा नागिरना दोनजायो दा माबायदिसो नांगौ ओमफ्राय हिनजावखौ दा जायखिया जा बेवाइ बायदि मोनलाय साबसिन जागौ नै बेवाइ बायदिसो नांगौ न'खरनि गेजेरजों दानो बे न'खराव सासेल' दिनैनि बे गोथार जुलियाव हाबा जानो थाखाय फैगोन आलासिफोर बिथांमोनखौबो आफानो गाहामथारै दैदेनबोदो जाहाथे आफा बिथांमोनाबो सफैनानै रंजा बाजायै दिनैनि गोथार जुलिखौ नाजावनो हानाय बायदि Lago! आरो इसोरनि बाथ्रा बायदि नोङो बेजों थाफागोन बिखौ अनगोन आरो मान खालामगोन आरो नोंसोरो रंजाब्लाबो गाब्लाबो नंगौ ख्रिस्टियान बेसाय बायदि थैनाया नोंसोरखौ गुबुन गुबुन खालामागौ मानि नोङो बेजों लोगोसे थाफागोन ओमफ्राय आरो बेजों लोगोसे हिन्जाव गोदान इस्रा बसुमतारिनियावबो आङो सानदोङो बेबादिनो इसोर आरो बेयाव ज' जानाय गिर्जारिफोरनि सिगाङाव आं नों इस्रा बसुमतारिनियाव सोंदोङो बे नोंनि मोखाङाव खाथियाव गसंनानै थानाय आगस्टिन नार्जारिखौ नोङो नोंनि हाबा खालामनाय बिसाय बायदि नाजावनानै लानो गोसो दङ आंखौ सोंबावगोन आरो इसोरनि बाथ्रा बायदि नोङो बेजों थाफागोन बेखौ अनगोन आरो मान खालामगोन होननानै इसोर आरो बेयाव ज' जानाय गासै गिर्जारिफोरनि सिगाङाव आरो गोथां इसोरनि सिगाङाव नोंसोरो गोथार हाबा लागोन होननानै
सिमां लालायनायखाय बेनिखायनो इसोरनि जौरि जानानै आङो दानो खोन्थायो आरो फोथारो बियो मोनसे धातु नाथाय नोंसोरनि गोसोजों नोंसोर बेखौ नाजावदो हौवा गोदाना आंजों लोगोसे बुंफादो आरो बे नोंनि आखाइनि आंथिखौ हिन्जाव गोदाननि आगसिनि सारिनाफोर आसियाव गानहोदो र' आंजों लोगोसे बुंफादो दे आं आगस्टिन नार्जारि इसोर आरो बेयाव नुजाफैनाय गेजेरनि प्रेसिडेन्टआव जबान होयो दिनैनिफ्राय आंनो इसा बसुमतारिखौ दुखुब्लाबो सुखुब्लाबो थैनाया गुबुन खालामागौमानि आंनि बिहि होननानै नाजावनानै लाबाय दे नोंनि आंथिखौ नोंनि बिहिनि ब्रैथि आसियाव दे नों गावनि बिसायखौ फोरोंदो बेनो नोंनि बिसाया मोखाङाव मोजाङै नायनाङा नोंनि बिसाया नायस्लिंनो हागौ नामा एसे थाबाय ना दे इसा नोङो आंजों बुंफादो आं इसा इसोर आरो बेयाव नुजाफैनाय गेजेरनि सिगाङाव जबान होयो दिनैनिफ्राय आंनो आगस्टिन नार्जारिखौ दुखुब्लाबो सुखुब्लाबो थैनाया गुबुन खालामागौ माने आंनि बिसाय होननानै नाजावनानै लाबाय नोंनि आंथिखौ नोंनि बिसायनि आगसिनि सारिनाफोर आसियाव गानहोदो इसोरनि मोखाङाव जोबोद मोजां आंजों मोजाङै रायजो जालांदो आङो बेखौनो अनसायो सिमा गांबे गावनायाव सानैजों अनलायनो हागोन बे मालानि जौगायखौ नोंसोर बारलांनो मोननाय नङा सानैबो बारलांनो मोननाय नङा बे जाबाय महिमानि इसोरनि गानहोनाय मोनसे माला बे मोनसे बुहुत बेहा मोनसे बाउन्डारि दं बे बाउन्डारियाव नोंसोर सानैजों अनलाय रायजो जा संसार जा गोजोन आलो गोजोनै बेनिखायनो नोंसोर बे मालानि सिङाव बे जुलिनि रादायखौ लानानै अनलायनानै आलो गोजोनै थादों इसोर बिफा बिसा गोथार जिउनि मुङाव आङो नोंसोरबो बे मालाखौ बानायो दा बेखौनो आङो दा अनजाग्रा जोंनि बन्धनियारिफोरखौ बुंबाय बिथांमोना गोदान मालाबा गोरोन्थिबो मावनो हागौ गोदान हिसाबै आं गिनायाबो बुंखादोंमोन दा बिसोरो मिथिगौ नाथाय ओरैबायदि मोजां दाखाया बिसोरो नायनो हागोन दाफोर बिथांमोनखौ नांगौला माने दा स्क्रिनाव होनो हागोन नांगौ नाम्बारखौ
आलासिफोर